जि ओनसोलफ्राव बिटिआरनि सिङाव थानाय जि ओनसोलफ्राव पिकनिक स्पट खुलिदों बेयो मैया दाख्लै खुलिजानाय पिकनिक स्पट नङा। बेयो सिगाङावबो दंमोन। सिगाङावबो बोसोर गोदानाव बोसोर जोबनाय समाव रायजो राजाफ्रा रंजाहैदों, देग्लायबो रंजाहैदों। नाथाय देग्लाय पिकनिक स्पटजों लोगोसे भैरबखुन्दआव नों जुवा जाबाय, नों चिरांनि लावथियाव नोङो मा होनो देगारजों मानसि सुथारनाय जाबाय आरो गुबुन गुबुन पिकनिक स्पटआव नों बांद्राय इनडिसिप्लिन जानायनि थाखाय बिनि साखाथि फाखाथि लामायाव नों बांसिनै एक्सिडेन्ट जानाय जाबाय। दा सिगाङाव SOP होनानै बयखौबो मोनसे डिसिप्लिन भाबै रंजानायनि मोनसे खाबुखौ सरकारा बानायना होदोंमोन। दा बियो रोखा दिन्थिदों जे मोनसे थासारि आरो मोनसे समाज ओनसोला सोनारो सरकारनि नीतिनि सायाव। बर्तमान सरकारनि नीतिफोरा जोंनि समाजखौ, जोंनि ओनसोलखौ, जोंनि हारिखौ जौगाहोनायनि थाखाय मोजां मोनसे नीति अभाबनि थाखाय दिनै बे थासारिफ्रा जानो मोनदों। दाखालि मा होनो हाग्रामा महिलारिया 20टा MCLA देरहानानै सरकार दाबाय। बिसायख'थिनि सिगाङाव गावनि मावथिफोरखौ गोबां लालसा होनानै बिथाङा बिसायख'थिखौ देरहाबाय। नाथाय बिसायख'थि देरहाखांनायनि उनाव बिथाङा गावनि मावथिफोरनो मा होनो आसनि होनो हायाखै, जेरैबायदि रायजो राजाफोरनो खोथा होनो हायाखै, खोथा होदोंमोन बेबायदि खामानिफोरखौ मावनो हायाखै। दिनै रायजो राजाफ्रा हाग्रामा महिलारिनाव थांनानै बा BTC सरकारनि खाथियाव थांनानै जे बिसायख'थियाव होनाय खोथाफोरखौ मोननो लुबैनानै बिथांमोना रायजो राजाफ्रा खावलायहैदों। नाथाय हाग्रामा महिलारिया दिनै रायजो राजाफोरखौ जेला गावनि खाथियाव थाङो अब्ला बिथाङा जेबो रां गैया, थाखा गैया, जुवा हो, मेला हो, बेसेबां दिननि पारमिसन नांगौ, बे बाथ्राफ्रा दिनै बिथांनिफ्राय ओंखारनाय लोगो लोगो बिथांनि मावथिफ्रा बांसिनै मेला खुङै जुवा होनाय आरो बांसिनै समाज बेरेखा खामानिफोरखौ मावनायनि थाखाय दिनैनि थासारिफ्रा बे जाबाय थादों। बेजों समाजा, हारिया, ओनसोला जेबो लाब जाया। थांनाय समाव जों नुदोंमोन सिगाङाव जोंनियाव बर' ना बर' मोनसे थासारि दंमोन। नाथाय 2020निफ्राय लानानै 2025सिम दाखालिनिसिम अक्ट'बर माससिम जोंनि BTCआव थानाय मोनफ्रोमबो हारिफोरनि गेजेराव गोजोन थासारि आरो अनलायनाय फैबायमोन। नाथाय दिनै सरकार फैनाय लोगो लोगो मा नुबाय जे सासे आदिबासि भाइखौ देगारजों सुनाय जों थासारिया नुबाय। दा बिनिफ्राय नुबाय जे सरकारनि भुल नीतिनि थाखाय जोंनि गेजेराव गोजोन गैयि मोनसे थासारिया फैफिननायखौ नुबाय। थांनाय समफ्राव जोङो बोसोर गोदानाव पिकनिक स्पट जादोंमोन आरो एक्सिडेन्ट जानाया खोब खम जालांबायमोन। समाजा सरकारा गोबां नीतिनि गेजेरजों बेफोरखौ हमथानायनि राहा लानायनि थाखाय रायजो राजाफोरनि, सुबुंफोरनि, गावनि नोगोरारिफोरनि जिउ रैखाथिनि थाखाय माखासे नीति लानायनि थाखाय जोंनि रायजो राजाफोरनि जिउआ खहा जानायनिफ्राय रैखा मोनदोंमोन। नाथाय दिनै सरकाराव जेबो नीति गैयिनि थाखाय सानफ्रामबो दिनै एक्सिडेन्ट जानाय। 27 तारिखआव मा होनो चिराङाव आइ रिभार फेस्टिभेल जाबाय। दिनै 27 तारिखआव जाखांनायनि उनाव सानफ्रामबो एक्सिडेन्ट जादों आरो सानफ्रामबो मानसि थैदों। दा बेखौ सरकारानो बेखौ खालामनायलाय बिनि दायनिया सरकारानो। मानोना बेखौ आइ फेस्टिभेल खुंनायनि उनाव रायजो राजाफोरनि जिउ आरो जिउखौ बोरै रैखाथि होगोन, बेखौ डिसिप्लिनै बोरै लांगोन, बेखौ लांनायनि खुनु नीति गैया। दा बेनिखायनो दिनै जे मोनसे अशृंखला थासारि फैदों बेनि टटेलि दायनिया हाग्रामा महिलारिया, बिथांनि सरकार आरो बिथाङा जोंनि BTC ओनसोलाव मोनसे गोजोन गैयै थासारि फैफिननायनि मोनसे अरिहना होबाय थादों। जायनि फिनजाथाय हिसाबै गुरुबासानि जे सासे आदिबासि जोंनि लाइमोनखौ देगारजों सुनाय जाथाया जादों। थांनाय समफोराव जोङो रंजानायजों लोगोसे गोदान बोसोराव जोङो लिटारेरि फेस्टिभेलनि गेजेरजों जोङो खन्थाइनि सरसा खालामोमोन, जेराव जोंनि थुनलाइ आरो हारिमु जौगानायनि थाखायबो जोङो सरसा खालामोमोन आरो बेखौ मुलुग दरबाराव लांनायनि थाखाय जोङो सरसा खालामोमोन। मुलुगनि गिदिर गिदिर खन्थाइगिरिफ्रा जोंनियाव फैनानै खन्थाइ सरसा खालामफैयो आरो जोंनि खन्थाइगिरि, जोंनि थुनलाइगिरिफ्राबो सरसा खालामो। थांनाय समाव जोंनि लाइमोनखौ गेलेमु बिथिङाव जौगाहोनायनि थाखाय नैबे समाव जोङो बड'लेण्ड CM कापनि गेजेरजों जों गेलेनायनि सरसा खालामोमोन, फुटबल गेलेयोमोन, जोङो नलेज फेस्टिभेल खालामोमोन। नाथाय दिनै जों मा सरसा खालामो? जुवा गेलेनायनि जों सरसा खालामो। हाग्रामा महिलारि सरकार फैनायनि उनाव
दिनै मोनसेनि उनाव मोनसे समाज फोजोबस्रांनाय जोंनि ओनसोलखौ फोजोबस्रांनायनि जाथायफ्रा जों जाबाय थादों। जौ जुवा मेलानि थासारिफ्रा बांनायनिफ्राय बांदों। जोङो सरकार जाखांनायनि उनाव जों सालाकाटियाव रेलवे लामायाव जों बम होबाय। बे जाथाया सालाकाटियाव जादों, गुबुनाव मानो जायाखै? जोङो हाग्रामा महिलारिया सरकार फैनाय लोगो लोगो सोरखौबा अर थुज्लायनानै एसटि दाबिनाय आरो बेखौ होबथानायनि थासारि फैबाय। दा जोङो हाग्रामा महिलारिया सरकाराव फैनाय लोगो लोगो हाग्रा ओनसोलखौ बांसिनै दानस्रांनायनि थासारिया फैबाय। हाग्रामा महिलारि सरकार फैनाय लोगो लोगो जोङो नुबाय जे जोङो एसटिफ्रा गावसिनि अधिकारखौ गिख्रांनाय मोनसे थासारि। फारसेथिं एसटि दाबिनानै एसटि दाबिनानै माखासेफ्रा आन्दलन खालामनाय आरो बिनि गेजेरजों एसटि दाबिग्रा आरो एसटि होबथाग्रा मोननैनि गेजेराव माहारियारि संघात जानायनि थासारिखौ दिनै बिथाङा लाबोबाय थाबाय। नाथाय सरकार हिसाबै बिथाङा मा दायित्व दंमोन? मोननैबो पक्षखौ खावलायहरनानै रायलायनानै रावनिबो खहा जायाजासे बेयाव समाधान खालामनायनि दायित्वआसो सरकारनिमोन। नाथाय बिथाङा जायहा एसटि हारिनि सुबुंफोर गावसिनि इयुनखौ सिन्था खालामनाय गिखांनाय फैदों, बिथांमोनखौ थुबस्रा जोगारनानै बिथांमोनखौ सुथुरबादियै बेबहार खालामनानै मोनसे फारसेजोंल' लोगो जानानै बिथाङा गावनि गेजेराव माहारिफोरनि गेजेराव गावस्रालायनाय थासारिखौ दिनै लाबोबाय। आरो फैयै फैयै थायै मैखुन बेरनाय बादि पिकनिक स्पट खुंनानै आरो पिकनिक स्पटजों लोगोसे बाव जुवा मेला खालामनानै दिनै लावथिनि थासारिखौ देगार सुलायनाय थासारिखौ लाबोबाय। दा बेयाव एकमात्र बियो जादों हाग्रामा महिलारिनि समाज बेरेखा, हारि बेरेखा नीतिफोरनि थाखाय, सरकारनि नीतिफोरनि थाखाय बेफोरो जाजोबनो खाबु मोनदों। आथिखालाव हाग्रामा महिलारि सरकार फैफिननायनि उनाव जिखिनि बर'नि मोननै माहारियारि नेसनेल पार्कफोर जाबाय, बेनि सायावनो माखासे सिङाव हाबनानै हाग्रा दानबाय थानाय नैबे थासारिया दिनैसिमबो जागासिनो। बेखौ बिटिसि सरकारा दासिमबो सामलायनो हायाखै। जेब्ला 2020निफ्राय लानानै 2025सिम जेब्ला प्रमद बर'आ सरकार सालायदोंमोन बिटिआरआव, बै समाव बिपिएफनि मावथि दैदेनगिरिफ्रा जायफ्रा गोदानै हाग्रा सिफायनानै हाग्राखौ दखल खालामदोंमोन, बिथांमोननि खाथियाव थाङै अर सुहैदोंमोन। बिटिआर सुक्ति जाबाय, बे हाया जोंनिखा, बे हाग्राफ्राबो जोंनिखा, जों थानो मोनाबा सोर थानो मोनो बावलाय होननानै अर सुहैबाय थादोंमोन बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा। बिपिएफनि चेयारमेन जानायनिफ्राय एक्स चेयारमेन जानायनिफ्राय प्राइमारि ब्लकनि दैदेनगिरिफ्रा गामि गामि रायजो राजाफोरखौ अर सुबाय थादोंमोन जे गावसोर रां रुफा हरनानै हाग्रा सिफायहैनो थाखाय बिथांमोना अर सुबाय थादोंमोन। आरो बिनिनो दिनै बोलो मोननानै बिथांमोननि अर सुनायावनो बोलो मोननानै नै दाखालिनि सरलपारायाव जे लैहोर थांना हाग्रा सिफायनाय जाथाया दिनै बे बांसिनै जाफैदों। दा बेयाव टटेलि हाग्रामाया राजनितिक षड़यन्त्र दं होननाय बाथ्राया, बे राजनितिक षड़यन्त्रआ प्रमद बर'नि समाव जे बिपिएफनि माखासे दैदेनगिरिफ्रा खालामनायनि षड़यन्त्रनि फिनजाथाय दाखालिनिया। आरो बिथांमोननियाव दासिमबो नुयो जे गोबां दिनै खोनादों लाइमुथियाव निसिमानि एमसिएलए जेम्स बसुमतारिया बिसिबां 15 बिगाना बिसिबांबा सोरनावबा हा बाहायदोंनो। दा फरेस्ट भिलेजाव नोङो गुबुन फरेस्टनि नङि मानसिफ्रा हा बाहायनो हाया। दा जाथाया जुदि सैथोबा जेम्स बसुमतारिया लाइमुथियाव बोरै हा बाहायनो मोनखो? आरो सासे एमसिएलएआ जुदि लाइमुथि फरेस्ट ओनसोलाव गोदानै हा बाहायनाय लोगो लोगो बैयाव थाखानाय मानसिया बे हाखौ फाननानै गुबुनाव निस्सय बे गोदान हादान सिफायहैगोन। दा बिथांमोननि बे अर सुनाय आरो बिथांमोननि गोरोन्थि आरो गाज्रि सिन्था जानायनि थाखायनो जोंनि आबहावाया दंस जानाय थानाय लामाफ्रा जाबाय थादों। जोंनि आबहावाखौ दंस खालामनो थाखाय गोरोन्थि बुजिग्रा लाइमोनफ्रा जे बायजोनिफ्राय थुलुंगा होनायनि थाखाय बिथांमोना बांसिनै हाग्रा सिफायनो आवगायलांदों। आं खावलायगोन बिथांमोना जे नोंथांमोना दिनै गोदानै हादान सिफायहैबाबो सरकारा खुनु बेयाव हा होनो हानाय राहा गैया। 2006 मायथाइनि सिगां जायफ्रा दङ बिथांनो प्रमद बर' सरकारा फ्राय हा होबोजोबदों। आरो 2006नि उनाव गोदानै हादान सिफायनायाव खुनु सरकारा खुनु दैदेनगिरिया बाव हा होनो हाया। बेयाव खुनु आयेन गैया। बेनिखायनो नोङो हाखौबो मोनखायाबा
बाव जोंनि आबहावाखौ दंस' खालामनानै जोंनि सम्पदखौ दंस' खालामहैनायनि हाबा मावनायनि खुनु गोनांथि गैया आरो बेजों जेबो लाब जानाय नङा होनना बुंदों आं सानो जोंनि दै समाज सानसुमै सुबुंफ्रा बयबो बेखौ सानो बेनिखायनो खावलायदों जाहाथे गोदानै जोंनि हादानफोरखौ सिफायनानै जोंनि मिथिंगायारि सम्पदखौ जाहाथे रावबो दंस' खालामा